हेलौ गाइस लोगोफोर ओमफ्राय दिनै आंनि रुमाव लोगोफोर फैगोन लोगोफोरखौ आङो एकदम थगायजोबदों आरोना दहाय आं न'निफ्राय फैबाय थानायाव बासआ सलायबोनायाव मासे बोरमाया माने एक्सिडेन्ट जादों बासजों ओमफ्राय आं बोरमाखौ लाना फैदो ओमफ्राय आंनि लोगो माखाखौ आङो बुंबाय सियाल मासे मोनदो लामायाव बासजों एक्सिडेन्ट जादों ओमफ्राय दा थगायबाय नालाय दा लोगोफोरा आंना फैबाय दं सियाल जानो ओरै होननानै रुमाव ओमफ्राय दा नुफैबासो बिसोरो मा होनो नायदो ओमफ्राय अरिजिनेला दा बोरमासो नैजा दं दा सानै मोनफैग्रोबाय इ सासे सानै मोनफैग्रोबाय आरो बाकिफोर दंबावो साब्रै साबासो फैनो लागा नै बिथाङा मा बखनांदो बखनो थाखाय रेडि खालामबाय दं नैयाव दं सियाल ओमफ्राय नै बिथाङा खुगा सुगा खाथेबाय एकदम ओमफ्राय बखननो रेडि खालामदो नै एबार बिथाङा सियालखौ बखननोसै याय होबाय लखबबाय एबार नै खुगा खाथेलायदो आसोला एबार लखबनोसै आसोला सियाल ए गबा सासे फैलायबाय फै हाबफैबाय नै सियाल जाग्राया सासे फैलायबाय आरो दंबावो फैनो सब देखायजोबगोन आं ज' बाबु ज' दासो मोनफैबाय सासेया इनो सियाल बेदर जाग्राया माबायदि सियाला माबायदि मा सियाल नङा जानो इयो सियाल नङाबा माथो इलाय हैद बोरमा नङा सियालसो इयो नायनो मोजां नाय बोरमा नङालै सियाल बा नों सियाल सिनायफेरा आरो सियालसो इयो दा नों नायनानै मा सानखो सियाल जागोन ना जाया नों सियाल जागोन ना आगोलाव जाफेरबायमोन ओमफ्राय माबायदि टेस्टआ बारा गोसोआव गैलालै गोबाव जाबाय दिनथ' जागोन मोनबा जागोन बिराद गोसो जाना फैखादों नों मोनखाबायानो बावदोसो नैजा सानैया जमबाय दं नै एकदम सासेना कुदै गलायबाय खोमा सानै साथाम सासे मोनफैबाय साथाम जाबाय दा सियाल जाग्रा माखाया ओमफ्राय आरो दंबावो फैनो लागा नै सियाल जाग्राया सासे मोनफैलायबाय जोंना बाबुआबो मोनफैबाय सियाल जागोन ना न'आव सोंहरदोंमोन नोङो सोङासय ओइ सेंग्रा मानसियालाय मा सोंलायनांगौ ओमफ्राय जागोन ना जाया दा ना गोसोखौ दाउट मोनगोन सोङा गारा जानायखाय एलाय नायब्रा सियाल फिसासोलै गेदेर नङा बुस्थुआ है बोरमा नङालै मोजां नाय मोजां इ बोरमा जायो नामा बोरमा जायो जेनेला मोनफैबाय दासो सियाल सेलायग्रायैनो लिडारा नै लिडारानो दासो मोनफैदो ओमफ्राय एबार जोङो सियालखौ सेलायसिगोन नायनानै ला सियालखौ नायनानै ला बोरमा जायो नामा नोंबो सिनाया नामा माइदिसो जानो सेलायग्राया सियाल ओमफ्राय नै मोनफैबाय गासिबो 1 2 3 4 5 नैजो 6 जन जाबाय लिडारजों आरो फैनो मोनफैनो दंबावो जोंना लिडारा बसआ खालामगासिनो जगार थांगोन लाबबाय ओमफ्राय नै एकदम बिराद गोबाव जादों ना बा जोंलायदो दिखौ बयबो बिराद गोबावखा सेखायावले उननांगौल' नै जोंना बसआ दासो फैदो ना सेलायग्राया बिराद डेन्जार खायो सेलायनायाव ओमफ्राय माला नैजा दोनदो माला इनो ओमफ्राय नै जाबानो होख्लायनोसै सेलायनोसै सियाल नङा दे बोरमासो नै दा रेडि खालामबाय नैयाव सेलायनि नै जोंना बसआ इ नङाबा रावबो गैया नै इजाबो गैया बेबो गैया बिसोरबो गैया खामानि गैया नै बस जोंनि नङाबा नै आलायबाय लागायदो ओइ खिथौनि फैया ना मानिफ्राय नों हमनाव बरिया दे नै नागिरबाय दं बबेनिफ्राय अपारेसन खालामग्रोगोन मा खमखौ खिथुखौ फान्थामोन माला बरिया जागोन होख्लायबाय ओइ फुट
खुदाबानो बादालि रखम गलांगोन खोमा ना ना गवा गगोन Ini siakan. फट' खेबाखै Siap siap. बरिया आया होद आं लाइट फिल्मदो बेले सेमसुंदो फिसाखै मा बाथ्रालै खालायबाय नै Lani ska. बुवाखै Reta nembak boleh jangan mana? सोंखोनाव कल खालामलाय सोरबा हमाखै बेखौ मानो हमाखै इयो साला नांगौबा मोनथ्रा देलै आंनि टेबोलाव दङ होनना साला Mana ke? Asurika. नों फन हरनाय लोगो लोगो लिंदों ओमफ्राय गेमाव बिजि जाना दङ Nang tu funda nang. फन खालामनानै मानदि गैला गैला बेदरानो दंथ'बाय थांफाजोबदो नामा बेदरानो Asli. मा मोनजाबावगोन देलाय Itu deh, saya ada. আপুনি ডায়েল কৰা নম্বৰ Zoom deh deh. বৰ্তমান सोरबा सोमदोनखौसो फन हरदों आंनिया गाइस नै अपारेसन खालामगासिनो नै जा सासे खिथुखौनो एल'बाय दं एल'ग्राया नै एल'जोब्बाय नै बरिया जामोन मोनगोन दे हले बिरादनो जगोन बेदरा बिराद बुरजा हैसा मैसा जालायबाय जोंना नै बोरमाया नै फेन्दा फारसेया लेग पिस बोरमानि इयो ओमफ्राय नै जोंना हैसा मैसा जाबाय दं बरिया बरिया नै खर'आ मजा नैनो जोंना बस मास्टारा सेलायग्राया गासिबो नायनानै ला सोरनावबाफोर नांगौबा बिथांखौ लिंहरनो हागोन एकदम स्टेसनाव होबानो जाबाय स्पेसियेलि बिथाङा सेलायो Mana? Lulu. Mana? नै Ang nama mana? नोंना Lulu nang mana? लावदुम आदा लावदुम Salah Lulu. लावदुमसो दै इबो सासे आदा लावदुम इयो नै लावदुम बायदि नुयोना आदाखौ बस लावदुमा जोंना बोरमाखौ हाख्लागासिनो नै Ini ska tu boleh deh. अ इजो होख्लाय फेन्दाखौ हाख्लाग्रोगोन नामा गोजौनिखौ थोंसेखौ Dah ayo tu bilang. अयाव हास' होमबा बरिया थबस्र' हास' Ini cek banyak kan ibu tu. Raja tu jangan kos tu mana. दानखावगोन दे दा हैसा मैसा मैदेरनि बोलो अलदब आथिंया गलांगोन ओइ खानाया गनाय नङा बरिया बिदिया बरिया गोदाय दे आदा लावदुमा ओइ ये ओइखौ गोरा खाखादोबालाय बिजौनिखौ Enggak itu ah. Enggak itu. अ पाकायाव नैयाव नखौ नङा दानना आबौ दहायनि बायदि दानबोनाय हागोन हाया मा जानो लुगैदोसो इसोरो नाहरदोबा बोरमा मासे जायान्दोलै होननानै दाननाव खबनो बरिया Udah Michael mah kalah tuh sih nah. गैला Oh Michael. Oh Michael. दाननाव Nusur mah. Hah? नांबाय एबार हैसा मैसाया नाङासै दे Sama sana. मोदोम माथो दालासो थांखादो सानैया अखौ नङा दायो जाबानो फैफिनगोन बोरमाखौनो मारै सिरि सिरि बौदों देन्जार जाया मा दा जों नै गोदानायखौ जागायबाय आदा लावदुमा जोंनिया एकदम मेन दै गोदानायाव दानलु दानला खालामनायाव इ गैयाबा जाया नै जा नै
नायबाय दं गेलारियाव जनानै नै लाइटमेन नै इनो गासिबो नायना ला सोरनिबा हाबाफोराव अमा गोदानांगौबा बोरमा गोदानांगौबा ना सायनांगौबा आदा लावदुमखौ लिंहरनो हागोन एक्सपार्टखा बिथाङा गोदानाय सेलायनायफोराव नै होमबा जों गोदाबाय थानोसै हाहा टांटां गोदो जाबाय नामा गोदो मिडियाम मिडियाम जोंनिया बोरमा बेदर गोदानाया जाबाय टटेल नैखिनि ओंखारदो ओमफ्राय मस्ला मस्लि देखाजोब्बाय रेडि नैयाव ओमफ्राय नैयावबो थंगायाव आलौ ओरि देखाबाय ओमफ्राय जों दा दसे थानानै संनोसै संनायखिनिखौ देखायथ'ला आङो जानायखौबो देखायथ'ला बाय बाय बेखिनियावनो फोजोबबाय आंनि दिनैनि ब्लग भिडिअखौ गुड नाइटबो खाजोब्बाय गासैखौबो लोगोफोर बाय बाय गुड नाइट